नैबे बरदलै स्मृति भवनाव जोंनि टंला ओनसोलनि मोनबा सात्र खन्था जोङो जथायै दिनै मोनसे हाबाफारि जों लादों। बे हाबाफारियाव गोबां टंला ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनखौ जोङो लिंदों आरो बिनि जाहोनाव लिंनाय जादों जे जोंनि टंलायाव जे 100 बेडेड जे हस्पिटाल जे फैदों बिनि सायाव गोबां खोथा ओंखारलायदों आरो जोङो मोनबा संगठनजों जयै जोङो मोनसे गोलाव समनिफ्रायनो जों हाबाफारि लाबोबाय थादोंमोन जिहेतु जे 100 बेडेड जि हस्पिटाल बियो जोंनि साखाथिनिनो जे जंगलपारा बेयाव जानांगौ होननानै आरो बेयाव गोबां जोंनिनो बिधायक MLA बिथाङा बै समाव जोंखौ हाखौ नायनो होदोंमोन आरो जों बेबायदिनो जों हाबो नागिरनानै मोनदोंमोन आरो हा नागिरनायाव गोबां लेट जानायनि जाहोनाव बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ जोंनो बारा गोबाव जायाखै एलटमेन्ट होनाया 20 बिघा हा एलटमेन्ट होदों आरो जोङो मोनबा संगठनजों आरो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जों दिनै थि खालामदों आरो जों मोनसे खिदानथ'आव फैदों जे जोंनो BTCआ होनाय हा 20 बिघा बेयावनो जाहाथे 100 बेडेड जि हस्पिटाल बियो जायो आरो थाखानाय जि 30 बेडेड जि हस्पिटाल बियो जाहाथे बिदिनो थायो। गोबां जोंनि गेजेराव गोबां बिभाजन फैदों बिथांमोना बुंदों जे 30 बेडेडखौ बोखारनानै 100 बेडेड बेयाव लांनायदों बे नङा जों मोनबा संगठना जों बेखौनो सानगासिनो दङ जे 30 बेडेड बे 30 बेडेडआनो थागोन खिन्थु जि 100 बेडेड बियो गुबुन जिहेतु जोङो हा BTCआ होनाय बेयाव जाहाथे बियो जायो बेखौ जोङो मोनबा संगठनजों बिदिनो जथायै सावरायलायनानै गोबां रायजो राजानि मतामतजों जोङो बेखौ खिदानथ' खालामनाय जादों।